बिथांमोननि चेनेलखौ आङो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै जिहेतु नोंथांनि गथ'खौ फरायनो मोनबाय, नोंथाङाबो बेहाय बाहागो लाबाय, माबायदि नांदों गोसोखौ? आं माने बहुद गोजोननाय मोन्दों। आं उन्दैनिफ्रायनो मोनसे हबि दंमोन, फिसाज्लाखौ समाज सिबिनो थाखाय। आं जेरैबायदि सासे मिउजिशियान समाज सिबिगासिनो दं, दा बिदिनो आं फिसाज्लाखौबो आं बेबायदिनो गावजोंनो थांना थानाय लोगोसे समाजखौबो गोजौ दैखांनाय हिसाबै समाजनि खामानि मावनायखौ आं लुबैयोमोन आगोलनिफ्रायनो। दा बेबायदि आंनि साननाय बायदि जादों आरो बहुत थेंकिउ गावखौनो सानना लादों। दिनै जिहेतु दायो निटआव डक्टर फरायनो थाखाय माने खाबु मोनबाय, दा बे बिफा हिसाबै माबायदि? आं गोजोनदों, बहुत गोजोनदों। खारन ओजों एग्जाम होनायावबो आङो इसोरखौ आङो गोसोआवहाय लानानैहाय माने सानबाय थादोंमोन, इसोरा जाहाथे बेखौ पास खालामनो हायो। जिहेतु पुनेयावहाय एग्जाम जादोंमोन, अब्ला आं थांदोंमोन। थांनानै आं इसोरनि अननायाव प्रार्थना खालामबाय थादोंमोन जे एग्जाम जोबजासिम जे बे गथ'खौ जेरैब्लाबो माने जोंनि ओनसोलाव सासे डक्टर जानानै सिबिनाय हिसाबै सासे सहजुग मोनगोन, बेबायदिहै आङो इसोरनि दहाय लादों। दिनै जिहेतु बिथाङा माने खस्थ' खालामनानै माबा मोनसे फिथाइखौ मोननो थांगासिनो दं, बे बेलायाव दिनै नोंथांनि नोजोराव बिथांखौ माबायदि हेल्प होनो होननानै सानोब्ला सोरबा सासे थागोन, दा बेखौ नैबे समाव सोरबा साबायखर बावो? दा आं बेनि बेलायावहाय होनो सानो, आं जिहेतु बिनि जि फिउचारनि प्लेनावहाय गाव दावखोनायनि लामायाव जि जा माने हेंथायानो जायाथों, गासैखौबो आं हेंथाखौ सौसिनानै आं बेनो सापर्ट होगोन। आं गाव खस्थ' खालामनानैबाबो नाजागोन। जिहेतु फाइनान्सियेल आंहा प्रब्लेम जायो, जिहेतु आङो मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव मावो, दा बर्थमान रेगुलार जायाखै, प्रसेसआव दङ। दा बेखायनो आं जुदि जायोब्ला देग्लाय जानायनि सम्भावना दं। जुदि जायोब्ला मोजां जागोन, आरो जायाब्ला थेवब्लाबो आङो नाजागोन। जिहेतु जोंनि हारिनिनो जिहेतु गिदिर गोलाव दं, बिथांमोननिफ्राय एसे सहयोग लागोन। आरो लोगोसे दा जिहेतु जोङो माने बेबायदिनो हारिनि थाखाय जों दासिमबो दावखोगासिनो दं, समाजनि खामानि मावगासिनो दं, बेबायदि नाजालांगोन। दिनै जों सिनाखना बेयाव बाथौ महासभाया बारलांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लाय 2025 मायथाइनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फाइनालाव उथ्रिसार जानो हानाय गासै 164 फरायसुला फरायसुलिमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। आरो बे बरायनाय हाबाफारिखौ बेखायनो लादों जोङो, जाहाथे जोंनि बे गोलैसोनाय ओनसोलाव बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे बिथांमोना उनाव फरायनानै गावसोरनि माने गोजों मोनसे थांखिसिम सहैनो हायो। दा बेनिनो जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो फेरलेबसे आर'नाइजों जों बरायनाय जादों। आरो जों बेयाव ओरैबायदि मोनसे माने डिफारेन्स लाखियाखै आरोखि, जोङो सेथि नैथि थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसुला फरायसुलिमोनखौनो जोङो बेयाव बरायनाय जादों। आरो बेनि थांखिया बेनो जे जोङो धोरोम आफाद हिसाबै जोङो गासै धोरोमनि जोङो सुबुंखौनो बेयाव जोङो बरायनाय जादों, फरायसुला फरायसुलिमोनखौनो बरायनाय जादों। दिनै जों बे हाबाफारियाव जा गाहाय आलासि दैथुन सरगयारि सारा दङमोन, बिथाङा धोरोमजों लोगोसे फरायनाय आरो आध्यात्मिक गियाननि सायाव बिथाङा बिबुंथि लाखिदों। लोगोसे जोङो बालांनाय बोसोरफोरनि बायदि 2024 मायथाइनिफ्राय देग्लाय 2025 मायथाइयाव जोङो गोबां फरायसुला फरायसुलिमोनखौ जों पास खालामनाय जोङो पार्सेन्टेज मोननो हादों। आरो बेनिनो जोङो गोग्गाथावना बाथ्राया बेनो, जोङो मेट्रिकआव 96% लानानै पास खालामनाय जोङो फरायसा मोननो हादों। दा बे जोंनि सिनाखना बे ओनसोलनि थाखाय मोनसे गोग्गाथावना मोनसे रादाब जोंनि थाखाय। दा जोङो बेबायदिनो बेफोरबायदि फरायसुला फरायसुलिमोनखौ थुलुंगाथावना हाबाफारिखौ जोङो लालांबाय थागोन। आरो इयुनावबो जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ मावफुंगोन होननानै जोङो नोंथांमोननि सेराव दिनै जोङो आसा होनाय जाबाय। दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे जोंनि जा फरायसुला फरायसुलिमोनखौ जिथु बरायनाय हाबाफारि बेखौ जोङो फोजोबनाय जाबाय। हायार सेकेन्डारिनि जि फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव जिहेतु आलासि महरै बाहागो लाफैबाय, दा बिथांमोननि थाखाय मा मेसेज दं? दिनै जा सिनाखना बियाब बाथौ महासभाया जोंनि सिनाखना बियाबनि बेन्दोंआव थानाय सुबाफोरनिफ्राय गामिफोरनिफ्राय थांनाय बे 2025 मायथाइनिनो मेट्रिक आनजाद आरो लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलिमोनखौ लानानै दिनै बरायनाय हाबाफारि लादोंमोन।
आरो बिथांमोना बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खालामो। दिनैयाव बे एसेबां मोजां सानाव आंखौ बिथांमोना गाहाय आलासि महरै लिंहरनानै लाना फैबाय। आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों जा बे उथ्रिफुनाय फरायसा फरायसुलिमोनखौ जों समाजनि माखासे बिथिङाव जेरै समाजखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, धोरोमखान्थि बेबायदि बिथिंफोराव जाहाथे मोजां रोखोमनि दावगालांनो हायो बेनि थाखाय बिथांमोनखौ जों बोसोन होनाय जादों। लोगोसे बिथांमोनखौ जोंनिखौनो खावलायदों नों लेखा फराखौल' गोरों जाब्लाल' जानाय नङा, लेखा फरा गोरों जानायजों लोगोसे समाजनि मोजां खामानि मावनांगौब्ला बेवहाय धोरोमनिबो गोनांथि दङ। बे खोथाखौ लाना फैनानै आं मोनसे रेफारेन्स लाबोदों जा पन्डित बिवेकानन्दआ भारतारि स्टुडेन्टफोरखौ थांखिनानै मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोंनि फरायसाफोरनि फारसे आखायाव धोरोम बिजाब आरो फारसे आखायाव जोलुर थानांगौ होननानै बुंदोंमोन। दा बे खोथाखौ लानानैनो आं दिनैनि बे उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ आं खावलायदों जाहाथे बिथांमोना जोंनि साफा साफा नागरिक मोजां नागरिक जानो हायो। बेनि थाखाय आं खावलायनाय जादों। जों मिजिंथियो बिथांमोना एनकारेज निश्चय मोन्दों, उनाव गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानो थाखाय बिथांमोना गोहो मोनगोन आंनि बे फोथायनाय दङ। आंनि मुङा मुस्रि हिमांशु बसुमतारी। आङो निखिरा गामिनिफ्राय दिनै बे हिरिम्बा बाथौ थानसालियाव बरायजानो फैदों OHS एग्जामाव पास जानायनि थाखाय। आङो नैबे दाख्लैबावैसो जालांनाय OHS आनजादावहा 88.6% लानानै आर्ट्स स्ट्रिमावहा उथ्रिसारनो हादों। दायो बहा लाखो? आं दायो खैराबारि जौमा कलेजावहा एडमिसन लाबाय डिग्री मेजर पलिटिकेल डिपार्टमेन्ट। ओमफ्राय इयुनाव मा दं? आं सासे सिभिल सार्भेन्ट जानो सिमां सुजुदों। बेनि थाखाय दायो हार्ड लेबार खालामो। औ, आं लेबार खालामगासिनो दङ दानिफ्रायनो। सिं नार्जारी। आङो सुवानिपारा गामिनि। बहा फरायदों? आङो नवोदयाव फरायदों। दा बेनिफ्राय दिनै बरायजानानै माबायदि गोसोखौ मोजां मोनो। दायो जेनेबा निटखौ पास खालामनानै बहा कचिंफोरजों लादों? आङो दक्षिणानिफ्राय कचिं लादोंमोन पुनेयाव। बेसेबां सम? 2 years। बेसेबां दायो अल इन्डिया रेंकआव बेसेबां? All India 1,03,000। बेनिफ्राय दायो काउन्सिलिं जाबाय? काउन्टिं जासिगोन फार्स्ट विकआव। इयुन सिमाङा मा? डक्टर जानोसै। डक्टर जानो मोनसे गोजोन। बेनि अनगायै माबाफोर सिभिल एडमिनिस्ट्रेसन IAS दा जेबो सानथ'वाखै। माने चयसा माने थाखाय बिदिनो जोंनि ओनसोलाव रावबो गैया नालाय फादारनिबो चयस। गोबां लोगोफोरखौ बरायबाय नङा होमबा? बिथांमोननिसिम मा खावलायनो सानो? जिहेतु नों बिराद खस्थ' खालामदों, फरायहांसै फरायनायानो गासिबो मोजां मार्क्स लाबोनो गोसोना मोनसे बुस्थुखौ फरायबानो मोनो। दा नोंथांबा बांसिन दिनै मबाइलखौ गोबां फरायसाफ्रा दिनै बाहायो। नोंनि बादिब्ला मबाइलखौ बाहायनांगौ नाङा? आंनि बायदिबा बाहायनांगौ। मबाइलाथ' आंनि हेल्प खालामदों मबाइलाव। आंनि लेक्चार्स जि दंमोन माने नट्सफोर आं बेनिफ्राय खालामोमोन। ओमफ्राय आंनि कुइसन्स खालामोमोन आं मबाइलनिफ्राय खालामोमोन। अनलाइन जेबो कुइसन्सफोर मोनो अनलाइन खालामोमोन। बिदि बाहेरा जेबो एप्स ओरै गैयामोन आरो गासैखौबो आं इनस्टल खालामना लादोंमोन। माने इउजफुल एप्सफोरखौल' लाखिदोंमोन। ओमफ्राय मबाइल इउजेज आंनि मेक्सिमाम 2 hours थायोमोन। मोजाङै बाहायोब्ला मोजां फिथाइ मोनो बेखौनो सानो नङा? खिन्थु गाज्रि बाहायोब्ला गाज्रि जायो। मबाइलखौ बाहायनांगौ मोजांनि थाखाय।